हेलौ लोगोफोर, हांसोजों खुमब्राजों संगोन दिनै। खुमब्राखौ दाननोसै। खुमब्राखौ हाखावबाय। हाखावबाय खुमब्राखौ। हांसो बेदरा गोदाखांबाय। हांसोजों खुमब्राजों संगोन दिनै लोगोफोर। खुमब्राखौबो हाना लाखाबाय। दानिया खुमब्राखौ एसे एवना लाग्रोनोसै। मोजांथार खुमब्रा ओंख्रिया लोगोफोर। दाना खुमब्राखौ एवना लाग्रोनोसै। एवना लाग्रोनोसै। एवना लाग्रोनानै हांसोखौ एवनोसै आरो होनोसै। दानिया थाव होनोसै। अगदाबावसो संगोन दे जोंहा लोगोफोर। दानिया हांसोखौ होसननोसै। अगदाबाव संनाय जोबोद जानांगौ, टेस्टि जायो अगदाबाव संबासो। दाना हालदै होनोसै, संख्रि होबाय। सामब्राम गुफुर, हाइजें उननाय होनोसै। हांसोआ जोबोद मेजेम, बेखायनो बिराद दै मेजेम गबाय। मेजेम लोगोसे हांसोआ बिराद थाव गबाय। दाना जिरा होनोसै, जिरा गुन्दै। ओरैबायदि मेजेम लोगोसे हांसोआ बिराद थाव गबाय। हांसो बेदरा फ्राम फ्राम जाबाय। खुमब्राखौबो एवना लाखाबाय। एवना लानानै दाना होसननोसै। बरिया टेस्ट जायो अराव संनाया लोगोफोर। दानिया होसनजोब्बाय। ओंख्रिया बिराद गोथाव जासिगोन। बरिया गोथाव जासिगोन, गावनि दैजोंनो आरो मेजेमजोंनो मोनसिगोन। दानिया गरम मस्ला होनोसै। दाना गरम मस्ला होनोसै। खुमब्रायाबो जा मोजां रुइबाय, गावनि दैजोंनो आरो बे हांसोनि मेजेमजोंनो। बरिया टेस्ट, बरिया गोथाव जाबाय हांसोजों।